guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो गाइस आं दिल्ली थांनो ओंखारबोबाय ओमफ्राय ओरैबायदि लेट जाबाय आङो थांनो मोननायसो नंला खोमा स' दिनैहाय दिल्लीयाव मानि थाखाय थांगोन मा खालामगोन मा मागोन सब गासैखौबो दिन्थिजोबगोन आं स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे वेबसाइटनि बागै खोन्थागोन बेनो जाहैबाय www.lotus365.com जेरावहाय नोंथांमोना क्रिकेटनि नलेज दङबा बेखौ बाहायनानैहाय नोंथांमोना मोजाङैनो रां आरजिनो हागोन स' बेयावहाय दङ 200+ बांसिन गेम्सफोर नोंथांमोना बेयावहाय गेलेनो हागोन जेरावहाय नोंथांमोना गवानि मजा मोनगोन आरो लोगोसे बेयावहाय नोंथांमोना आङो बबे मोनसेखौ गेलेयो होननानै बुङोब्ला आङो क्रिकेटनि नलेजजोंहाय बबे मोनसे क्रिकेट मेट्सआ देरहागोन बेखौ खोन्थायोब्लानो बेयावहाय रां आरजिनो हागोन आरो लोगोसे लटास 365 ट्रास्टेड आरो लोगोसे सेफटि मोनसे वेबसाइट बेनिनो ब्रेन्ड एम्बासादरफोरा जाहैबाय नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला कीर्ति काराबान्दा आरो लोगोसे काजल अग्रवाल आरो नोंथांमोना बिथांमोननि इन्स्टाग्रामखौहाय फल' खालामनो हागोन @lotus365world स' बेयावहाय थांबानो नोंथांमोना नुगोन गोबां गिदिर गिदिर सेलिब्रिटिफोरा बिथांमोननि प्रमोसन खालामो आरो नोंथांमोना बे एकाउन्टखौ अपेन खालामोबा 365 ब'नास मोनगोन आरो लोगोसे फार्स्ट डिप'जिटआवहाय नोंथांमोना 5000 ब'नास मोनगोन स' गाइस नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय आङो बे वेबसाइट www.lotus365.com नि लिंकखौहाय आङो पिन आप खालामनानै दोनखादों स' थाबैनो थांनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे गेलेदो आरो दाख्लै थाइलेण्डआव थांना फैनानैहाय बिचआवहाय दुगैनानै संख्रि दै नांना फैनानै आंनि खानाया ओरैबायदि गाज्रि जादों गाइस आरो लोगोसे आंनि खानायाना विन्टार सिजनावहाय बिराद गाज्रि जाखायो आरोना स' बेनि थाखायनो बेखौहाय एसे एनै फाहामबाय थानो गोनां जायो स' बेनि थाखायनो आङो दायो थांगोन हेयार स्पा खालामनो थाखाय आरोना गाइस नै दायो जोङो फैबाय हेयार स्पा खालामनो थाखाय ओमफ्राय रिभाइभ हेयार स्टुडिअ फैदों आरोना दिनैहाय आङो हेयार स्पा खालामनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंनिया माबायाव थांनानै खानायनि हालादखौनो माबायदि खालामनानै लानो फैदों फॉरेन में गया था उसका बाल खराब हो गया इसलिए वो क्या कहते हैं वॉश करने के लिए आया है हाँ अभी मैं अच्छे से ट्रीटमेंट करूँगी और बिफोर अभी देख लीजिए आप लोग आफ्टर मैं आपको दिखाऊंगी गाइस नायलाय नानियाबा माखौ खुसि जासोदो हारसिंनो बरिं मोनखो ना माखोथाय बिराद मोसासोबाय आरोना बिरादलै मालाय मोदोम फिसा सानो साइज ना बेनि थाखायनो बिराद जोहोलि मालाय बालेंलें नालाय जोंहा लावदुमा गाइस बिराद हेयार ड्रेसार जानो बिराद आसा थाबाय नोलै नै बेबायदि होननायाव बिराद मिनिदोंमोन आरोना ओमफ्राय आङो भइस अभारसो होनांबाय माने बिराद मेथाइ गाबगासिनो दंमोन नालाय ओमफ्राय नै गाइस आङो खानायखौ टाकलु खामजासिगोन आरोना ओमफ्राय रानि बायसा आङो नै मुकुट गानो जासिगोन मुकुट ना मा होनो रानि साइबा बदा रहे हे होननाय बायदि एखेबारे थफि गाननानै लाबाय ओमफ्राय दा आङो हेयार स्पा खालामदों नालाय क्रिमखौ फोननानै दसे थाथ'नांसिगोन आरोना माबायसा नुदों गाइस नायलाय आंखौ आय' मिनिनानै थैगोनसो ओमफ्राय दा एसे स्टिम खालामसिगोन आरोना आंखौ खर'खौ वा रानि बायसा नुदों ना सिंहासनाव जनाय बायसा देन्जार नुखादो दा बड'लेण्डनि रानि बोरैबा गाज्रि नुदोंलै असाइसनो दुङा ओंखारलायसिगोन दा गेम्स दैमारि वाव भेरि गुड मा होनबावनो दा
लावदुमा नै मालाय पार्लाराव फैनाबो गावसो खालामनानै लायोलै बिराद दुगा ओमफ्राय गाइस नोंथांमोना नटिस खालामदों ना लावदुमा गोदो बारा माने स्टाइल खालामनो रोङामोन आंखो जेब्लानिफ्राय लोगो मोनबाय बिराद स्टाइलिश जाबायना गाइस बिराद हेन्डसाम जाबाय दा लावदुमा इदि होनबा बिराद खर' देरो बिहा ओमफ्राय नानिया जि बिजिब्रा फनावहा मिथिबायना ओरैबायसा बेस्थ' बेस्रा मा खालामनो इनिया खानाया जेबो खामलायलायनाङा मिथिबायना मालाय भगबाननि अबदान मोननाय दोङो ओमफ्राय आं खानायखो बानायजानानैहाय फैबाय आरोना नानिजों आंदों ओमफ्राय नोंथांमोननो आङो दा उनावहाय दिन्थिहैगोन खानायखौ सलायनायाथ' सलायदर' सिटियाव इन्दिनिसो आंनिया बोरैबा सलायना फैबायलै दिनै नुवाखै बिराद गाज्रिलै गाइस सिटी सेन्टाराव मोनफैनानैथ' माबा नङा माबा मोनसेथ' जानांगोन उदैयाथ' एसे उखैहांबाय जि गोबाव जबायना हेयार स्पा खालामनायाव बिराद टाइम लाबाय आरोना ओमफ्राय जोङो डाइरेक्ट सिटी सेन्टारावहाय फैबाय ओमफ्राय सिटी सेन्टारावहाय नायनोसै मा जानाय जायो लाइटलि जागोन एसेबां उखैद्रायाखैबो आरोना जों मा जानो फैदों ओमफ्राय जाखांनानैहाय नै लावदुमा एसे शपिं खालामनोनो ओमफ्राय आङैनो अननानै मोनसे गिफ्ट होनो नागिरदों आरोना मा गिफ्ट होगोन आङो नोंथांमोना दाहाय न'आव मोनहैबासो नुगोन आं दा खिथाथ'आ आरोना सरप्राइज गाइस नोंथांमोननो सरप्राइज होगोन आङो ओमफ्राय लावदुमाबो नुखाबाय आरोना ओमफ्राय लावदुमा बे गस्ला गाननायाना बेखौ टेक्लाया बायना होदो आरोना एक्सुवेलि माने बिगुमैनो सरप्राइज होदो बिगुमैयाबो अननानै मालाबा होयो नालाय ओमफ्राय टेक्लायाबो होदों आरोना माबायदि मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाबानो जाबाय आरोना नै गाइस दायो न'आव मोनफैखांनानै आं नोंथांमोननो खानायखौहाय दिन्थिबाय माबोरैहाय नुखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय हेयार स्पा खालामबा एसेबाबो मोजां जायो नालाय खानाया ओमफ्राय दायो आङो लावदुमा मा बायनानै लाबोखो बेखौहाय दिन्थिगोन आरो आंबो मा लाबोखो बेखौहाय दिन्थिगोन आङो दै ओमफ्राय नै आङो बेखौहाय लादोंमोन आरोना सुपार ड्राइनिफ्राय ओमफ्राय आरो लोगोसे नैबे बेगखौहाय बायदोंमोन आङो मार मोजां मोन्दोंमोन माने आंबो मोजां मोन्दोंमोन लोगोसे लावदुमाबो मोजां मोन्दोंमोन नालाय ओमफ्राय आं लाबाय आरोना माने आं लागोनबो सानदोंमोन खिन्थु उनाव लावदुमा लादो मोजांथार नुदों नोंदो नांबाय ओमफ्राय लाबाय आरो दिखाओ खोल के व्हाइट कलर का व्हाइट कलर का अच्छे से दिखाओ बहुत अच्छा है फ्रंट लुक बहुत एयरपोर्ट मोनफैबाय जोङो ओरैबायसा लेट जाबायमोन ओरैबायसा खारै फैनांदो जोङो बेनिफ्राय दावरि होनदों लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि हाफ आवारल' दंमोन नोंथांमोनाथ' मिथिखायो आं फ्लाइटआवहाय बहाबाफोर ट्रेभेल खालामोबाथाय आं चिकेन नुडल्सखौ जाखायो स' आङो दायो जाबाय आरोना ओमफ्राय माला मोनहैगोन जाबाय थाबाय आङो दाबो मोनहैया दिल्लीयाव मोनफैबाय दिल्ली मोनफैबाय जों दायो
4th floor no? Yes. Dia card to dia aru Kartu yatte আছে না? মই ইয়াতে। Mwnfwibai nei dai jang. কার্টু কোড দেখাবো লাগে। Pindah mana? Baru. Okay. So guys dayo जोङो dress change खालामनानै लानोसै ओमफ्राय dress change खालामनानैहाय जोङो थांगोन এইটো মেটাৰ নকৰে যে পইচা দামী হোক বা কম দামী হোক কোনো ভাল লাগিলে পিন্ধো আৰু আমি তেনেকুৱা টাইপ সো এতিয়া আমি ড্ৰেছ চেঞ্জ কৰি কিনে গৈ আছো So guys नै ड्रेसखौ चेन्ज खालामबाय ओमफ्राय ओंखारबोखांबाय दायो जोङो थांगोन शपिं खालामनो